खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया UPPL BJP आरो SJP नि मोनसे जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ MP बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया नांगोलनि सावगारि लानानै सुबुंफोर नागिरबायब्लाबो BPFआव भट होग्रा सासेबो मोननाय नङा होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा BPFनि MLA मानगोनां रबिराम नार्जारीखौ थांखिनानै बुंदों दि बिटिआरआव रबिराम नार्जारी मुंनि सोरबा दं नामा। रबिराम नार्जारीया गोबाव उन्दुहाबना थानानैसो बाथ्रा बुङो आरो बिथांखौ दैबाना आरो हा गिसिखानाय समावल' रायजोफ्रा नुनो मोनो होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं मोनफ्रोमबो कर्परेट कम्पानियाव खामानिनि नारसिननाया सरासनस्रा, नाथाय जुदि नारसिननाया मोनसे थि थाखोनिफ्राय बांसिन जायो आरो मावख'गिरिफोरा गावसोरनि बैसोगोराफोरखौ गाग्लोबनो थाखाय गुन्दाफोर लायोब्ला मा जागोन। मोनसे सोमोनांथाव जाथायाव बेंगालुरुनि मोनसे गावारि कम्पानिनि मावफारियाफोरा गावसोरनि नेरसोनखौ बुनो थाखाय गुन्दाफोर लादोंमोन मानोना बिथांमोनहा बिथांनि सिङाव थानाय खामानिनि नारसिनथायनि बिबाङाव दुखु मोनदोंमोन। जिंगासिनो गोनां बुब्लिखौ गंसे कार्डनि डेशबर्ड केमेरायाव सेबखांनाय जादोंमोन, जेराव हेरिटेज फुटेजनि सासे सानजादगिरि सुरेशखौ लामानि गेजेराव लहानि रडजों गुन्दाफोरनि मोनसे हानजाया बुनाय नुनो मोनो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दासान्दि अस्ट्रेलियायाव गेदेर दैबाना जागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। अस्ट्रेलियानि बिबानगिरिफोरा मैया सुनिबाराव बुंदोंमोन दि सानजायारि रायजो निउ साउथ वेल्सआव दैबानानिफ्राय सा 152 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों, जेब्ला अखा हानायनि जाहोनाव थागिरिफोरा गोजौ हायाव थांनो थाखाय सांग्रांथि होदों। बिबानगिरिफोरा बुंदों दि अस्ट्रेलियानि बयनिख्रुइबो देरसिन नोगोर रायजोनि राजथावनि सिडनीआव 72 रैखाथि होनाय जादों, जेराव गोबां गाहाय नोगोरमाफोराव गिथावना दैबाना जादों। निउ साउथ वेल्स स्टेट इमारजेन्सि सार्भिसआ बुंदों दि रायजोनाङैनो मोन 15 हरखाब खैफोद गैयै जायगायाव लांनायनि बिथोनफोर दं, जाय 24 घन्टानिफ्राय 500 जायगायारि समनि गेजेराव मददनि थाखाय 4128 कल खालामदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं मैया खासियाबारियाव NDनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार होनो थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव 4 नं जमदुवार बियाबनि रायजो राजाफोरखौ जथायै लोगोआव लाफानानै NDनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेहेरगोनां बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुंफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA धरन बसुमतारी बिथांजों लोगोसे EM देवरिवा नार्जारी बिथां, एक्स MLA बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथांजों लोगोसे मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांमोनहा बाहागो लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायो। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एक्स MLA बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथां आरो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 2 निफ्राय 3 लाखनिबो गोबां भट मोननानै देरहासार जागोन होननानै बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा फोरमायबावदों दि लोगोसे फैबाय थानाय समाव BPF दोलोआ थाहैनाय नंला, BPF राजखान्थि हान्जायाव खालि बिगुमै बिबोनांल' थाहैसिगोन होननानै बुंथिबावदों। बाथि रादाबाव दं थारैनो BONSUआ थानाय नंला नामा। सानफा एफा BONSUनिफ्राय राजखान्थि दोलोआव हाबफैबाय थानायखौ बयबो रायजो राजाफोरा नुनो मोन्दों। थिग बेबादिनो मैयाबो खेबसेयैनो BONSUनिफ्राय 4 बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खाथियाव मिरु BONSUनि लेङाइ आफादगिरि अशक कुमार ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारि बिमल बसुमतारी, चिरां जिल्ला BONSUनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्म, BONSUनि सोद्रोमा रितु नार्जारीया UPPL दोलोआव जयेन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।